खुलुमखा आं रुमि मुरा सिंह हास्तिनि जत खागोनां लोगोरांनो बुइसो ताइ गोरिया तेरनरुगै खाकाहाम ताइ खाफुरमाया फारु नरंनि बागै तुबै फाइगा स्वर्णा अक्षय अफार अफार चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिमी 3 मे जरा स्वर्णा कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लोगोरांनि बागै काइसा कप्तमा काहाम तुबै फाइगा आबंखा स्वर्णा कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि मानै तुबै फाइगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड नि मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लाकी ड्रॉ आरो तीनटा डायमंड नि रिंग ते डायमंड नि एग्जिबिशन बो तंनाय अक्षय तृतीया नि बागै जत लोगोरांनो फाइना बागै कबकजाओ हामबाय तारीख मे 2025 एवरी ईयर नो माजुली रिमिका ते विशालनी रीएडमिशन मा खालायो अब तो जतन साइमानो जदि प्राइवेट स्कूल परीक्षा हंकै जों बावहायके फीस रिना नांगौ जतन साइमानो गै तिनिबो हायनो हाय माजुली क्लास 7 सहिका ते विशाल ते रिमिका बर क्लास 3 सहिका गै बरनि तिनि रीएडमिशन नि जोंरो फीस होगै फाइका किसा लेरि से थांका एक मास मतो लेरि थांका चिनबो समयख्रै नि बागै किसा लेरमान बागै तिनि सेमा फाइसि केव जागाव जों तिनि बरनो रीएडमिशन फीस 38500 जोंरो बरनो पेमेंट खाइके गै ब रिमिकानि किसा सरि हामथाया ब किसा लुमै दं याव माने जों 2 मास 3 मास पर वाइसा बरनो नाइ थांबायो बनि चाजागनाय मानै रक ब पाइ इतु बुजा गै बनि ड्रेस रक ते गोबांमा लाइफ जेनां मानि टूथब्रश रक थग रक साबान शैम्पू एवरीथिं जों दिनिबो हायनो हाय पाइ याखै जों रिफाइजा गै बर काहाम दङ आबादत रेजाल्टबो काहाम बोसोराव थांता बरनो जे एडमिशन बा बरनो खर्च खाय नों अक थांमान नों बाहायके मैनेज खाय एक्चुअली बरनि बछर जों जुदि कैलकुलेशन खायनो थाखाय ताबो तो प्राइवेट स्कूल जेहेतु पर खरक थामनिबा जुदि कैलकुलेशन खायके अबाव 1 लाख तो बायैन थांगो एबेना जों गोबांमा लुक्रक सुबामु तमानि बागै जों बरनो हेल्प खायनानि आसे कुनु प्रब्लेम गैया लुक्रक बिन जों ताकला इको रीएडमिशन चिनि बाइसपना एमएलए चिनि मानदानि एमएलए बाइसपनानि बसाजला नायर देबरमा ब खरसा पास्टर ब बिनि बर्थडे नि दिनो आनो 12000 रां रै कलाम खायजाक जे बनि रीएडमिशन नि बागै नि के बनो कारिबो चिनि गोबांमा चिनि रिलेटिव्स रक दङ बुमुं रक्ता सादिनि सावमान बागै जों साइमिया बरनिके सिगां वाइसा सागा ओंखाय बर हरपानो बुमुं रक्ता सादिनि सावन बागै जों कयजन बुमुं रक सायाता गाय जेबर सादिनि साव माने ऑब्जेक्शन करै के बरनिके जों बुमुं साव कारण सुबाव दङ के जों लुक्रकनो मासाव जे बा साइचुंनि पखुताबो सम्भबिया गै तिनि बरक जतन माहायके बाक्सा 5000 10000 गै तिनि चिनि पास्टर नायर दे बर्मा बो 12000 रिजा कमायकेने बंनि एडमिशन फीस रक
ready ngi thang ta gai sung phai brum brum to chini at least 10,000 rok to sung ba an bayo gai 2 maso ekbar अथवा 3 maso ekbar kai sung borok no nai phai ta ga amti hekino जों manage खाइ दङ समय गरि हिनपानो जों बरकनो कग रिजाक जे याकुंबाय बासाय मा एसाक बरकनो अजागाव परिनाहिनि अब जों साइमानो अम प्राइवेट स्कुल परिनाय परिथानि माने रां हाबनाय हाइफानो बरकनि बुमा बुहा 2020 जेहेतु थै थामनि इनके अगाना गिनि बर आफरो रिमिका तो तेबे चेराय आपसाक लै के 5-6 बोसोर सेकांनि को ओंखाय बरक खरक थामनो एकै जागा तनन हिंगे शुदु ओ एवेनेजर स्कुल सिमिनो बंगनि पाराबाय गाना अम्बो गाना हिनपनो कम से कम 5 किलोमीटर रक तो चालो ओंखाय बरनि अटो ते थां फाइ खायनानिबो अनेक प्रॉब्लेम ते बनो करे कुनि स्कुल रिनान हिंगे एकालै बर रिनान हिंगे तेव हासाल हिंगे एकालै बिओ जे खरक थाम एकसंगनो चान्स पानानो आबो प्रॉब्लेम गायनि बागै जों बंनि जे बसिकांनि शालो बरनि जे एजुकेशन काहामुं थं आबन बागैनो जों दिनि बरनो एवेनेजर स्कुल परिरि तनियो बे एवेनेजर स्कुल ताबुक त्रिपुरानि जथ लुकरनो साइमानो रिजल्ट बो बेलायखैनो काहाम ताकलाइबो मैट्रिक रिजल्ट बेलायखैनो काहाम प्राय 56 जना मैट्रिक माने आरो 58 आरो मिसिं 46 जना नो फर्स्ट डिवीजन पास लाइजा ते बाकी रेस्ट 8 जना सेकेंड डिवीजन पास होता है क्या बोलो रिमिका समबावन मासाव जे ओ स्कुल बेलाय काहाम ओ स्कुल नायदि तिनि जों जुदि बंनि सम्पूर्ण खरकथामनि फुलफिल जुदि रिएडमिशन फीस ट्रेना थागा गाबो बेलायखिनि हाई ते स्कुल कमिटि रक दंबो बेलाय हामबाय मारियो जे खरकसानो एकदम पूरा फ्री बर अर परिरि एमानि बागै गाबोन बागै तिनि जों बरनो बेलायखिनो हामबाय मारियो रिमिका माजुलि ते बिशालनि फेमिलि इंगैबो बरनो हामबाय मारियो जे अजागाव बरनो अमहायके कनसेसन रिउइ बरनि लाइफ नो गचों खायनानि बागै बरबो याक सहरमान बागै बे गोबां लुकुरक जों चिनि भिडिअ नि परेबो गोबां लुकुरक जों सहरो सुबानानि बागै जे चुबाय तंनाय लुकुरक नो बेलायखिनो हामबाय जे बरनि नुखंबो हामारि फाइतुं ते ईश्वर है कि गॉड बरंनि नुखंबो हामारि तुथुं ते चिनियाव खरक थामसराय फ्यूचर जैसे के पनो वैसे कलक कतरुंगै बासावि मानथं आबनो चुमन Sir, every year after 3 months, ngake nora phai nai phai borong na ngake bo bisini siminor phai nai mani. जों 2020 नि सिमिन आं फाइना 20 नि के 20 21 22 23 24 25 ताव पूरा 6 years running चलि दं बे बंनि जा लाइफ जे स्टैंड खै बरक बसाय माय सफन जों नाय दं मायता माने बंनि फेमिली बैकग्राउंड बबा हाय दं माने बंनि फेमिली बैकग्राउंड तो बिनि आमा पुइला सगां पुइला बिनि बाबु सथियो बिन बुफा थियो अबन परे बिन आमाबो थै थाका 2020 अंके बंनि आसा जंने केबो करै इंगे बिनि नाना थागु दङ बिन नाना थागु संबो याकुं याक काहां कैसे बासाय माया एकदम ओल्ड एज एकदम बुरिसे गुंजा इंगे बरनो नायकलनानि केबो करिनि बागै जों नुखा आफरु 2020 गे अमहाय जिनि बाहायके नुखा बंने ओ नखनि पाति मीडिया नि बिसिंथि जों आफरु नुखा ते चिनि सिमनावबो जों आमतै आनि सिमना कन्स्टिट्युएन्सी बो दङ जों बरनो नाय दङ माने बंनि लगियावबो जों दङ ते बंनि आरोबो जों उराम थाङै जों नाय दङ चिनि सिमनाराव अंके चिनि काका काकी अथवा मामा रक टेक्सा माने स्टैंड माने काहाम फेमिली रक दंबाय बुला किन्तु बंनि पोजिशन के बिन काका नि बसासे 5 जना रक बरक काहाम का निजिनि बसानोसे पेन रक बायदि मेराव बाहाय जों नुबानि बागै बरनो जों स्पेशल बाबे जों नाय दङ ता गाय जों लुकुरकनो बेरायखनो हामबाय जरा जों जिनि माजुलि रिमिका ते बिशालनो सुबानाय रक हामबाय